खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब। खौरां मोननाय बादिब्ला बर'नि आगोमा फिसा कुनजुलथा बर'आ आरब हादरनि दुबाइआव खुंजानाय SBKF-80 इन्टारनेशनेल दुबाइ माल्टी गेम्स 2023नि 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय आरो गोलाव बारनायाव मोनथाम इभेन्ट्सआवनो देरहानानै सनानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबाव दं मैया गुवाहाटी पुलिस आरो आसाम टास्क फर्स जथायै सिग्रोमनानै गोबां अनजिमानि भां मुंनि ड्राग्स हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे सिग्रोमनायाव 30 केजि भां हमनो मोनदों। बे भां ड्राग्सफोरखौ खानापारानि उरनिया सेतुनिफ्राय हमनो मोनदों। बे आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय 3 सुबुंफोरखौ हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया सुनिबाराव नगाव पुलिस थानानि असिआ मोसौ फालांगिरिफोरनिफ्राय घुस लानायनि दायाव हमजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे हमजानाय असिनि मुङा हेमन्त कलिता। मिथिनो मोननाय बादिब्ला हिफजुर रहमान मुंनि सासे हमगारा थानानि मोखांनि लांगोनायावनो मोसौ फालांगिरिफोरनिफ्राय रां खांबाय थादोंमोन आरो बे गासैबो खामानिफोरा CCTV केमेरायाव बुखांजादों आरो बे भिडिअ'आ पुलिसनि आखायाव गोसारहैदोंमोन आरो नगाव जिल्लानि SP बिथां नबनीत महन्तआ गोख्रै बेबस्था लानानै असिखौ सासपेन्ड खालामदों आरो हमगारखौबो साख्रिनिफ्राय होखारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया क'क्राझाराव जानाय दुरान कापनि जोलुर बादायलायनायखौ भारतनि रैखाथि मन्थ्रि मानाव गेदेर राजनाथ सिंह बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होदों। बिथाङा बिबुंथि लाखिनानै फोरमायदों दि जोलुरा मोनसे खेलाल' नङा, बियो मोनसे गोथौ सानस्रिबो। 1970 मायथाइयाव नाइजेरिया हादराव सोदोम दावहा एबा सिभिल वारआ जादोंमोन आरो सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायनो हायै मोनसे थासारि सोमजिहोदोंमोन। नाथाय जेब्ला ब्राजिलनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि बिथां पेलेआ बै जायगायाव लोगोआरि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानो थांदोंमोन, बे समाव 48 घन्टानि गेजेरावनो गंनै हादरनि गेजेराव गोजोन थासारि सोमजिदोंमोन। थिग बेबादिनो जोलुर खेलाया गोजोन आरो खौसेथिनिबो खामानि मावो होनना बिथाङा फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार खालामदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।